खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बर' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ ढेकियाजुलि पुलिसआ ढेकियाजुलियाव साबा दुथां दाखाथिफोरखौ हमनो हानायखौ मिथिना मोननाय जादों। दुथां दाखाथिफोरा जाबाय थेलामारा कुमार सुबुरिनि हाबिजुल इस्लाम, मुक्तार हुसेन, फारुक आली, महम्मद आली आरो यासिन आली होननानै मिथिनो मोनदों। हमजानाय दाखाथिफोरनिफ्राय पुलिसआ गंसे मबाइल फन, नोगोद 15,000 रां आरो 4.25 ग्राम सना बोखांनो हादों। मख'नो गोनांदि साबा दाखाथिनि मोनसे हानजाया 14 मार्चनि मोनायाव ढेकियाजुलि खाजोना बेंखननि सिराजुलिनि माइलालि गामियाव हाबनानै मोनसे मुगैथाव दाखाथि खालामनानै 50,000 रां नोगोद रां आरो सनानि गहेनाफोर लुथिनानै लांदोंमोन आरो दाखाथिनि हानजाया हितेन नाथ मुंनि गंसे नखरनि मबाइल फनखौबो सिख'ना लांदोंमोन। पिएफ दोलोखौ नोरजिया खालामनो हानाय रावनावबो गोहो गैया। बे बाथ्राखौ बुंदों क'क्राझार सोनाब जनजाति बिधानसभा बियाबनि एमएलए रबिराम नार्जारिया। लकसभा बिसायख'थिनि अक्ट'खौ बिसायख'थि आय'गआ फोसावनाय लोगो लोगोनो राजखान्थिगिरिफोरनि गेजेराव गोख्रों जानजि खाफ्रानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो क'क्राझार सोनाब जनजाति बिधानसभा बियाबनि सिङावबो बिसायख'थि सांग्रांथि मेल बानजायदों बिपिएफ दोलोआ। फरायसा सान फालिनो साखाफारा जादों एबसुआ। बोसोरफ्रोमबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान 31 मार्च खालारखौ फरायसा सान महरै फालिबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो गाजा गोमजायै फालिनो साखाफारा जादों एबसुआ। फैगौ 31 मार्च खालारखालि सानसेनि हाबाफारिजों मिरु एबसुआ फरायसा सानखौ दतमा थुलुंगाफुरियाव खुंफुंनो थाखाय मैया मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी, सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारी, लोगो आफादगिरि मनिन बसुमतारी, गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी, दतमा दख'रा एबसुनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मिरु जिल्ला आरो दख'रानि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा बड'फानि मांखरसालियाव थुलुंगाफुरियाव नायदिंहैयो। फैगौ 31 मार्च खालारखालि सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनो गोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान थामहिनबा फरायसा सान फालिनाय हाबाफारियाव एबसुनि दैदेनगिरि बिबानगिरिफोरजों लोगोसे माहारिनि सानसुमैफोर आरो फरायसानिफ्राय 5,000 सुबुंफोरा बाहागो लागोन होनना फोरमायथिदों एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीया। फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि थाखाय एनडिएआ क'क्राझाराव इलेक्सन स्टियारिं कमिटिनि मावखुलि बेखेवदों। क'क्राझार सोहोराव थानाय बड'लेण्ड आलासि न'ब्लांनि साखाथियाव मैया आसामनि मन्थ्रि रन्जित दासनि नुजाथिनानै एनडिएनि बिसायख'थि स्टियारिं कमिटिनि गाहाय मावखुलिखौ बेखेवनानै होयो। मख'जाथावदि फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिया मोनथाम खोन्दोआव खुंफुंजागोन। बेनिनो 19 एप्रिलाव गिबि खोन्दो सनितपुर, लखिमपुर, डिब्रुगड़, जरहाट, काजिरङायाव खुंजागोन आरो 22 एप्रिलाव नैथि खोन्दो नगाव, डिफु, सिलचर, करिमगन्ज आरो दरं, उदालगुरियाव खुंजागोन आरो 7 मेआव थामथि खोन्दो गुवाहाटी, बरपेटा, धुबुरी, क'क्राझाराव खुंजागोन। मख'जाथावदि क'क्राझार लकसभा बियाबनि एनडिएनि बिजाथिखौ देरहासार खालामनो थाखाय गोख्रों खामानि मावनो थाखाय इउपिपिएल, एजिपि आरो बिजेपिनि दैदेनगिरिफोरा खौसेयै मैया बे इलेक्सन स्टियारिं कमिटिनि मावखुलिखौ बेखेवनानै लायो। लेंगुवेज लार्निं टिचार्सनि थाखाय एबसुआ खुंफुंनाय सायख' आनजादनि फिथायखौ मैया फोसावबाय। थांनाय 5 मार्च खालारखालि गुवाहाटी बाथौफुरियाव खुंफुंनाय लेंगुवेज लार्निं टिचार्स सायख' आनजादनि फिथायखौ मैया मोनसे खौरां मेलनि गेजेरजों फोसावनानै होबाय। मख'जाथावदि आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव थानाय बर' राव मोजाङै रायज्लायनो एबा फरायनो रोङि सुबुंफोरखौ जर'खायै मोन 15 मिरुफोराव बर' रावनि सोलोंथाइ होनायनि थांखिजों थांनाय 5 मार्च खालारखालि बैफोर मिरुफोराव फोरोंगिरि महरै थिसनथाइ होनो थाखाय गुवाहाटीनि बाथौफुरियाव फोरोंगिरि सायख' आनजाद खुंफुंदोंमोन। बे फोरोंगिरि सायख' आनजादनि फिथायखौ मैया क'क्राझार बागानसालियाव थानाय मिरु एबसुनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव मोनसे खौरां मेलनि गेजेरजों फोसावनानै होबाय। जाख्लग्रा मावख'गिरिफोरा रायजोआव फिन आखाइ दिखांफिनबाय। बे खेबाव बिजनी बर' बाजारनि खौसे खुदिया जौगाखां मावथांखि मावख'गिरि सिडिपिअ बजेन्द्रनाथ दासआ सिएम भिजिलेन्सनि सिगाङाव आखाइ दिखांदों। सिडिपिअ बजेन्द्रनाथ दासखौ 10,000 रां घुस लानायाव खानो मोन्दों। अंगनबादि मिरुआव न' लुनो थाखाय रां हगारनायनि थाखाय हमजानाय बजेन्द्रनाथ दासआ ठेकेदारनिफ्राय 30,000 रां दाबि खालामदोंमोन। बेनि गेजेराव बजेन्द्रनाथ दासखौ मैया 10,000 रां लानायाव खानाय जानायखौ मिथिना मोननाय जादों।
दिनैनि रादाबा एसेनोसै गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।